खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजाम सरायघाट दालाङा दान मोननैनि थाखाय बन्द थागोन गुवाहाटीयाव थानाय गोजाम सरायघाट दालाङा 13 जुलाइनिफ्राय बन्द थागोन फोसाबनायनि खामानि जागोन बेनि थाखायनो बन्द थादों कामरुप मेट्र' जिल्ला प्रशासननिफ्राय बेखौ फोसावदों बिथांमोनहा बेखौनो फोरमायथिदों दि रेल बिफाननिफ्राय खावलायदोंमोन दि सरायघाट दालाङाव माखासे फाहामनांगौ दङ बेनिखायनो बेखौ बन्द खालामथ'नो थाखाय थांखि लानाय जादों 13 जुलाइनिफ्राय लानानै 15 सेप्तेम्बरनि उनावसो बेखौ बेखेवफिननाय जागोन होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय ट्राफिक मुभमेन्टखौबो माखासे सोलाय सोल' खालामनाय जादों बायहाथा चारियालिनिफ्राय फैनाय हेभि आरो गोलाव जानथाय खारनांगौ गारिफोरखौ कलियाभमरा ब्रिज फारसे डाइभार्ट खालामहरनाय जागोन बा दैथायहरनाय जागोन इमार्जेन्सि सार्भिस भेहिकलफोरखौ गोदान सरायघाट ब्रिजजोंनो खारहोनाय जागोन फिसा गारिफोरखौ कुमार भास्कर बर्मा सेतु बेनि गेजेरजों गुवाहाटी फारसे थांहोनाय जागोन एपिडिसिएलआ बिटिसिआव कम्पानि बेखेवफैयोब्ला ओनसोलनि सुबुंफोर आरो ट्राइबेल सुबुंफोरा साबेसेया साख्रि मोनगोन बेखौ लानानै सोंथि खालामो बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघ आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघआ फोरमायथिनो गोनांदि बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघ आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघआ जथायै प्रेस मिट खुंदों जेराव बिथांमोनहा एपिडिसिएलआ बिटिसिआव कम्पानि बेखेवफैयोब्ला ओनसोलनि सुबुंफोर आरो ट्राइबेल सुबुङा साबेसेया साख्रि मोनगोन बेखौ लानानै सोंथि खालामो आरो बेनि सायाव जाहाथे बिटिसि सरकारा रोखा खालामनानै होयो बेनि थाखायबो बुंथियो एपिडिसिएलआ जुदि मालगावआव कम्पानि बानायफैयोब्ला ओनसोलनि आरो ट्राइबेलफोरा 75% साख्रिखौ मोननो नांगोन होननानै दाबि खालामो बिटिसिआव कम्पानि बेखेवफैयोब्ला बायजोनिफ्राय गोबां सुबुङा बेयाव फैगोन आरो उनाव बिथांमोनहा हानि मोन्थाइजों लोगोसे भटनि मोन्थाइबो लानो हास्थायगोन नाथाय बिथांमोना जाहाथे बिटिसिआव फैनानै बिटिसिनि हानि मोन्थाइजों लोगोसे भटनि मोन्थाइखौ लाफैया बेनि सायावबो राहा खालामनो थाखाय खावलायो गं 13 नखर जायफोर होस्रांजागोन बेनि मादाव माखासे गुबै थागिबिफोर दङ ट्राइबेलफोरबो दङ आरो माखासे आयेन बेरेखा थानाय सुबुंफोरबो दं होननानै फोरमायथियो जायफोर ओनसोलनि गुबै थागिबि आरो ट्राइबेलफोर बिथांमोननो जाहाथे नांगौ बायदि खहा सुफुंनानै होनायजों लोगोसे रैखाथिबो होयो बेनि थाखाय दाबि खालामो आरो जायफोर आयेन बेरेखा थाफैनाय बिथांमोनखौ होस्राङोब्ला जाहाथे बिटिसिआव जेबो हा होआ सोरखारनिफ्राय बेनि थाखायबो खावलायो मानोना बिसोरनो हा होयोब्ला गुबुन आयेन बेरेखा थाफैनायफोरखौ बिटिसिआव होस्रांनो हानाय नङा होननानै बुंथियो बिटिसिआव आयेन बेरेखा थानाय सुबुंफोर प्राय 4 लाख बिघा हाखौ दखल खालामनानै थानायखौ होस्रांनो थाखाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ जों गोलाव समनिफ्रायनो नारसिनबोदों जेरावनाखि हाइकर्टनिफ्रायबो बिथांमोनखौ होस्रांनो थाखाय अर्डार दंखायो नाथाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय बिथांमोन जायफोर आयेन बेरेखा हा आवग्रिनानै थाफैनाय बिसोरखौ होस्रांनो दासिमबो राहा लायाखै होननानैबो बुंथियो बिथांमोनहा ओजोंहाय जायफोर होस्रांजागोन बिथांमोननो हा होनायजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय 50,000 रां होनाय जागोन बिटिसि सरकारनिफ्राय 2,50,000 रां होनाय जागोन होननानै बिपिएफनि एमएलए एजामुल हगा फोरमायथियो थांनाय इउपिपिएलनि सरकारनि समावनो एपिडिसिएलनो हा एंगारनाया जादोंमोन जोंनि सरकारा दा रायजो राजाबा बिथांमोन जायफोर एंगारनो गोनां जागोन बिथांमोननो थांनानै थानायनि राहासो खालामनानै होनो नागिरदों होननानैबो बुंथियो एमएलए बिथाङा सोनाब बंगनि खोला 24 परगनास जिल्लायाव थानाय सुभाषग्रामाव गंसे बानायबाय थानाय चार्चखौ बुफाय बुसि खालामनायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों सोनाब बंगआव ख्रिस्टियान धोरोमनि सुबुंफोरा गावसोरनि धोरोमा बेसेबां रैखाथि दं बेखौ लानानै गावसोरनि गेजेराव सावरायदों बेनिखायनो ख्रिस्टियान धोरोमनि चार्च बायदिफोरखौ जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय सोनाब बंगनि सरकारनिसिम खावलायो चार्चनि खाथि खालानि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सुबुंफ्रा फैनानै चार्चखौ बुफाय बुसि खालामदों क्रसखौ सिफायदों जय श्री राम स्ल'गान होनानै चार्चखौ बुफाय बुसि खालामनानै गाग्लोबदों होननानै फोरमायथिनो गोनांदि बे एखे सानावनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जाथायफोर जादों मुर्शिदाबाद जिल्लायावबो सासे ख्रिस्टियान रान्दि आइजोनि सायाव गाग्लोबनायनि अजद रान्दि आइजोखौ हा एंगारनो थिननानै बिनि सायाव गाग्लोबदों होननानै अजदखौ होयो मन्दिर लुनो थाखाय हा एंगारनानै होनो थाखाय आइजोखौ नारसिनफैदों होननानै अजदखौ होयो E20 पेट्रल अदेबानि 20% इथानल आरो 80% पेट्रल लागायनाय बेखौ गारियाव बाहायनायनि उनाव गारिफ्राव गोबां जेंना जानायनि अजद खम माइलेज होनायजों लोगोसे
गारि स्टार्ट जायै इन्जिन गाज्रि जानाय आरो गुबुन गुबुन जेंना जानायखौ लानानै गुबुन गुबुन सुबुङा अजदखौ होदों। मटरसाइकेलनिफ्राय लानानै बेसेन गोसा गारिफोराव E20 पेट्रल बाहायोब्ला गारिया बेसेबां रैखाथि दं बेखौ लानानैबो सोंथि खालामो सुबुंफोरा। फोरमायथिनो गोनांदि कार्बन ओंखारनायखौ खम खालामनो थाखाय आरो बायजोनिफ्राय गोथां थाव लाबोनो गोनां जानायखौ खम खालामनो थाखाय भारत सरकारा E20 पेट्रलखौ भारताव लाबोदोंमोन। नाथाय E20 पेट्रलखौ बाहायनायनि उनाव गुबुन गुबुन जेंना जानायखौ रायजो राजाया फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला गोदान गारि जायफोर 2023 नि उनाव बानायनाय बेफोर गारिफ्राव E20 पेट्रलजों मोजाङैनो सालायनो हायो। नाथाय सिगांनि समावनो जायफोर गारिफोरखौ दिहुननाय जादों गुबै पेट्रलजों खारहोनो थाखाय जायफोरखौ बानायनाय जादों बेफोर गारिफ्राव गोबां जेंना जानो हागौ होननानै फोरमायथियो। आसाम आयेन आफादनि MLA अखिल गगैयाबो इथानल लागायनाय पेट्रल बाहायनायनि बेरेखा धरना होयो। मटरसाइकेलखौ थेलायाव लानानै धरना होयो बिथाङा। E20 पेट्रला भारतनि गेजेर थाखोनि सुबुंफोरखौ बरबाद खालामबाय। जायखिजाया पेट्रल पाम्पआवनो E20 पेट्रलजों लोगोसे पियर पेट्रलखौबो मोननो हानायनि राहा खालामनो नांगौमोन। नाथाय पेट्रलखौनो गारियाव बाहायथारनांगौ बेबायदि मोनसेल' राहा खालामनानै होनायनि थाखाय सुबुंफोरखौ बरबाद खालामनाय जादों होननानै फोरमायथियो। भारत सरकारा पेट्रलनि बेसेनखौबो खम खालामाखै। बेराफारसेथिं पियर पेट्रल होयैनि जाहोनाव गारिनि इन्जिनफोरा गाज्रि जालांनो हमदों होननानै अजदखौ होयो अखिल गगैया। केरेलानि वायानाड जिल्लायाव गेदेर हा गिसिगानाय जाथाय गोबां गारि आरो सुबुंफ्रानो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। मीनाक्षी ब्रिजनि साखाथियाव जानो मोन्दों बे जाथाया। हाजोनिफ्राय गेदेर बाहागो हाया गिसिगानानै हायाव गोग्लैफैदों जायजों सुबुंफोरा बुखारजानो गोनां जानायजों लोगोसे गंसे थाव टेंकार गेदेर गारियाबो बुखारजानो गोनां जादों। माखासे साननिफ्रायनो अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजोनि हाया गुरै जानानै गिसिगादों आरो हाजोनि हाया गिसिगानानै गोलाव जानथायसिमहालागै फबसिन फैदों जायजों सुबुंफोरजों लोगोसे गारि मटर बायदिफ्राबो बे हाजोंनो बुखारजानो गोनां जादों आरो हाजों फबसिन जानो गोनां जादों। बे गासै जाथायाव 7 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों आरो माखासे गारिया हाजों फबसिन जानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रिया आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बन्द खालामनो थाखाय बा हमनो थाखाय गोख्रों बुंनायनि उनावनो जायगा जायगा दासान्दि आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ हमनाया जागासिनो दङ। मिथिसेयावबो जागासिनो दङ। तामुलपुराव फिन हाग्रा बिफाना आयेन बेरेखा फसंनाय दंफां मिलफोरखौ बन्द खालामदों। हाग्रा बिफाना गरेस्वर रेन्जनि सिङाव थानाय हरिधारायाव मोनसे आयेन बेरेखा फसंनाय दंफां मिलाव थांनानै रेड खालामहैदों आरो दंफां मिलखौ बन्द खालामदों। रेन्ज अफिसार बाबुल ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे मिला गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखायै सोलिबोगासिनो दंमोन। सिगांनि समाव सिग्रोमनायाव सालायगिरिया खारखोमादोंमोन होननानै फोरमायथियो। बेबायदिनो आयेन बेरेखा दंफां मिलखौ बन्द खालामनो राहा लालांबाय थागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। क'क्राझाराव थानाय बेसि मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। लोगोसे हस्टेलावबो फ्रि एडमिशन मोननो हागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो बे बेसि मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव, जेराव इंलिश, बड' आरो एसामिस बे मोनथाम मिडियामाव फरायसाफोरा सायख'नानै फरायनो हागोन। मख'नो गोनांदि फरायनायाव लोरबां फरायसाफोरखौ आनजादनि सिगां सिगां एक्सट्रा कचिं क्लासबो होनाय जायो। बे फरायसालियाव फरायनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय थानायनि मोजां खाबुबो दङ। देबानि हस्टेलबो दङ। फोरमायथिनो गोनांदि थांनाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव 2 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हादों, 21 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन आरो 11 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन मोननो हादों। बेनि मादाव सासेया डिस्टिंक्सन मोननो हादों। मोजाङै सुलाद लानो थाखाय 8638745056 नङाब्ला 9957015402 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।